सरकार दंमोन माइनरिटिजों बर'जों जे दाङाबाजि जादों बै समाव सोरनि सरकारमोन सोर खालामामोन बै समाव हारिजों हारि दाङाबाजिखौ दिनै बिटिआर सरकारखौ मा मोनथाय दङ बिदि सोंखारिनो दिनै जोंखौ बिटिआर सरकारखौ बखिनो थांदों मा मोनथाय दं बिस्रा जोंखौ बखिनो बिथांमोना समाजखौ गुबुंले खालामबोनानै जोंखौ बिथांमोननि गावसिनि पापखौ सुस्रांहोनानै आरो जोंखौ बखिबावगोनसो बरंसो जोंखौ साबायखरसो होनांगौमोन बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ राजखान्थिनि माला गानहोना आन्दायहोनो नागिरदों बिपिएफआ लाइमोनफोरनि इयुनखौ गाज्रि खालामनो नागिरदों बिपिएफआ बेफोर गोख्रों बाथ्राजों गाग्लोबदों टिसिएलसिनि मासिगिरि थमास नार्जारि बिथाङा गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम खनसे फिन जासि हरफिननाय जाबाय क्षमा बिदों मानो होनना बुङोबा आं गस्ला गेन्जिजोंसो खालामनाय जादों मानो होनना बुङोबा गस्लाया मैया सानसे हाद्रि नांजोब्बाय गामिनि मानसिफोरजों एसे ओंखारफानानै हयथ'बा नोंथांमोना ब्लगाव नुदों जानांगौ थ' दिनैहाय आं भिडिअखौ लाबोनायनो जाहैबाय टिसिएलसिनि ना सासे दैदेनगिरि गोख्रों दैदेनगिरि बिथाङा बुंदों 2012नि बाथ्राखौ लानानै बिथाङा बुंदों 2012नि जिहेतु बर'जों आरो गुबुन ट्राइबजों जिहेतु दावहा जानाय बे दावहाखौ नोंथांमोना एरखां होनानै बा बुंनानै सोरखौबा नांहोनाय बा माबा मोनसे खालामनाय बेखौ बुंलायबाय थानानै जेबो लाब गैया बावहाय UPPLनिबो गोरोन्थि दं UPPLआ बै समाव मा खालामनानै थाया मानो बुङाखैमोन दे बुं आंनो बेखौसो नांगौ दा नैबे जाथायखौ एरखां होनानै सोरबा सासेखौ सिङाव गोगोमनो दोनबाय थानायनि प्लेनिं लादों UPPL गभर्नमेन्टआ मानो एरखांदों बावहाय सोर खालामदों नोंसोरनोथ' खालामदों नोंथांमोनानोथ' थुलुंगा होग्रामोन आं बे खोथाखौ आं बुंगोन नोंथांमोना एफाराब बुंबाय थानानैबो बा 2012 जाथायाव बावहाय खुनु UPPL खुनु आबसु खुनु सोरबा NDFB सोरबा माबा खुनु बिनि सिन्था माबानि खोथायानो ओंखाराखैमोन जेब्ला जाथाया जादों UPPLआबो गुबुन ट्राइबखौ नायदों BPFआबो गुबुन ट्राइबखौ नायदों मदद खालामदों नोंथांमोना बेफोर खोथाखौ एरखांलायनानै पलिटिक्स खालामलायनानै लाब गैया आरो जानायबो नङा नोंथांमोना दिनै गावबा गावखौलाय माथो एफाराब दिनै UPPLआव थानानैबोलाय माथो मावदों होननानै सानदों नोंथांमोना जानो हागौ नोंथांमोना नैबे जिहेतु बाथौ रेजर्टआव नोंथांमोना बे उन्दै बैसोनि बा कलेजाव फरायफुनाय गथ'फोरखौ मा होननानै बुङो आर'नाइ गानहोनायनि थाखाय नोंथांमोननि बिखायाव सुनांहाबहैदों बा नांहैदों नंगौ थिगैनो दं आंबो मानिदों बावहाय उन्दै गथ'फोरखौ कलेजाव फरायफुनायखौ माबा मोनसे फरायनाय बा माबा मोनसे थुलुंगा होनांगौ बा सोरनावबा जगदान खालामनांगौ बा माबा मोनसे खालामनांगौ बेखौ बादा होनांगौ आंबो मानिदों नोंथांमोननि जाखिनि बुंलायबाय थानाय आं बेखौ मानिदों गनायदों खिन्थु दिनै 2012आव जाथाय जानायखौ जुदि नोंथांमोना बेखौ लानानै जुदि पलिटिक्स खालामोबा नोंथांमोननि UPPL पलिटिक्सआ मालाबाबो देरहानाय नङा गुबुन हारिया नोंथांमोना BPFखौ लानानै नोंथांमोना BPFआनो दिनैहाय बिसोरनि आमोलावनो 2012आव बर'जों बांगालजों दावहा जादलायनाय बेखिनि बाथ्राखौ लानानै नोंसोर बुंलायबाय थायोब्ला लासिंसिं जागोन एजे नोंथांमोना जाथिखौनो लाजि फोनांदों दिनैहाय बर' हारिया दिनैहाय सोरजों दावहा नाङाखै नों बर'जोंबो नांदों दिनै बेफोरखौ एरखांलायबाय थानानै जेबो लाब गैया 2012आव नंगौ नांदों बे समाव सरकारा दङ मोजां तदन्त खालामोबा सोर CBI दं इन्डियायाव मा दङ CBI खालामनो थाखाय खालामनो हो इनकुवारि खालामनो हो नायनो हो सोर खालाममारामोन बिनि मेन कालप्रिटआ सोर मार बेखौ मानो बुरखांनो हायाखै नोंथांमोना मानो दिनै CBI तदन्त खालामनानै मानो दिनैहाय बेफोरखौ हमहोनायनि मानो सुबिदा लायाखै डाइरेक्टनो सोरबा सासेया खालामदों डाइरेक्टनो सोरबा सासेया दिनैहाय खालामदों होनना बुंबाथ' जानाय नङाना सोरबा BPFखौ खालामबाथ' जानाय नङाना बेफोरखौ लानानै नोंथांमोना राजनितिक खालामलायबाबो जानाय नङा
बावहाय एज ए जाथि हिसाबैनो दुखु नांनो गोनां जादों दुखु दाहा सैनो गोनां जादों सोरबाया दिनै गुबुन ट्राइबजों मुस्लिम ट्राइबजों न' सावजानो गोनां जादों सोरबाया दिनै बर' ट्राइबजों मुस्लिमा न'खर सावजानो गोनां जाथाय जादों नंगौ आं मानिदों BPF सरखार थानाय समावनो बे जाथाया जादों नाथाय बिखौ जेसेबां हायो जों बेफोरखौ खोमोनानै दोनो जेसेबां खुदै गोजौ नायनानै खुदै नायनानै गार नोंनि मोखाङावनो गोग्लैगोन बियो नोंथाङा सोरखौ बुंनाय जादों बावहाय आंनि हिसाबाव आंनि साननायाव आंनि सिन्था धारायावहाय बियो नों बर'खौ बुंनानै लादों सोरबा BPF खौ बुंनानै लाब गैया सोरबा UPPL खौ बुंनानै लाब गैया सोरबा आबसुखौ बुंलायनानै लाब गैया सोरबा बनसुखौबो सोरबा गुबुन आफादखौ बुंलायबाय थानानै सोरबा NDFB खौ बुंनानै लाब गैया बै समावथ' नोंथांमोनजोंबोथ' दंमोन ना NDFB आ बेफोर खोथाखौ बुरखांनानै नोंथाङा सोरबा सासेखौ जेलाव दोनथाब होबाय थानायनि मोनसे प्लेनिं प्लान पलिसि नामा नोंथांमोननि गभर्नमेन्टआ नोंथांमोननि सरकारा नोंथांमोननि पलिसिया बेफोरसो नामा खिन्थु बेफोरबायदि सानदोंब्ला एज ए नोंथांमोना पार्टि हिसाबै जेनग्लिबाय थागोन नोंथांमोना दिनै नोंथांमोननि जिखिनि थांखि लानाय जिखिनि बर' हारिनि थाखाय मावनो थाखाय थांखि लादों मावनो थाखाय डेभेलपमेन्ट जौगाथाय फरायसा गथ'फोर 50 मिशन लादों नोंथांमोना 50 मिशनखौ मिशन 50 खौ मोजां डेभेलप खालामनो नाजा नोंथांमोना अनसाय बिथांखिनो सोरबा माबा माबि बिथांखि बेफोरबायदि होनो नाजादों बेफोरखौ मोजां होनो नाजा नोंथांमोननियालाय मानोथो दिनैहाय चिरां डिस्ट्रिक्टआव नैबे सान्तिपुर एरिया रनिखाता थानानि आन्दार सिङाव थानाय बेफोर थानायाव सिङाव VCTC नि आन्दारावलाय मानोथो बेफोरबायदि खुनथाम खुनब्रै बेफोरबायदि ओंखारबाय थादों न'नि कमप्लेनानो कमप्लेन ओंखारबाय थादों मानो ओंखारबाय थादों बेफोरखौथ' नोंथांमोना तदन्त खालामनो थाखाय एसे माबा खालामब्रा दिनै 2012 नि जाथायखौ जुदि रायखांलायबाय थायोब्ला नों बर'नावबो गोग्लैगोन आं बेखौसो बुंगोन नों UPPL नावबो गोग्लैगोन नों BPF जेसेबां दल संगठन दं बिथांमोनावनो गोग्लैजोबगोन मा जाथाय जायाखै जों बर'नावलाय जेब्ला 1993 निफ्रायनो जोंहा BSA एकर्ड जादों BSA एकर्ड जानायनि सिगांनो मा जादोंमोन मा जाथाय जादोंमोन बेफोरखौ मानो रायखाङाखै मानो नोंथांमोना जिखिनि जाथाय जादलायनाय बेफोरखौ रायखां होलायबाय था पलिटिक्सआ बेफोरखौ लानानैसो रायखांलायनानैसो हायो नामा दिनै जों माबायदि इमप्लिमेन्ट खालामजोबनो हागोन बिनि खोथाखौ नोंथांमोना मानो रायखाङा मानो बुंखाङा जायफ्रा अपोजिशनाव दङ बिथांमोना नोंथांमोननि इमप्लिमेन्ट जायाखै बेफोर खोथाखौ रायखांबाय थाखागोन बयबो रायखांगोन खिन्थु नोंथांमोना इमप्लिमेन्ट जानायनि खोथाखौ मानो बुङा मोनबेसे दफायै इमप्लिमेन्ट जाखो मोनबेसे गामिखौ सोसननो हाखो मोनबेसे जों बेसेबां डिस्टेन्स बेसेबां गुवार गोलाव जों BTR आव सोनो हाखो आरो जों BTR आव साबेसे जों BTR गभर्नमेन्टनिफ्राय साख्रि होनो हाखो बेफोर खोथाखौ बुंखां रायखांनानै हो जों एथ'खिनि नोंथांमोना दिनै डेभेलपमेन्टनि खोथाखौ बुंबाय थायो एथ' बिराद जौगाबाय होननानै बुङो एथ' किल'मिटार जों लामा बानायबाय बेफोर खोथाखौ बुंनानै हो मा नोंथांमोनालाय मा आंनि नुहुरनायाव एकदम नोंथांमोना 2012 नि खोथाखौल' एरखांबाय थायो बावहाय सोरबा जायफ्रा हाथियार लानानै नांनाय ना बेफोरनाव नांहैजोबोलै नोंथांमोना मा बेफोरखौ एरखांना होनानै जोंनि बर'फोरनि जायफ्रा XNDB बेफोरनि केसखौसो नोंसोरो बुरखांना होनायफोर बायदि जादों मोनथिबाय UPPL नि TCLC चेयारमेन ना मेम्बार ना माबाथाय बे सुबुङा बुंबाय थादों बेफोरबायदि बुंनायखौ आं बारा साबजानाय मोनाखै आं दिनै गस्ला गिन्जि गाननानै नोंथांमोननि सिगाङाव बुंदों क्षमा बिदोंबो आङो बेफोरबायदि खालामनो नाङामोन नाथाय बड'लेण्ड बुब्लि ना रादाब बावहाय नायनानै आङो माखासे बुस्थुफोरखौ माखासे खोथाफोरखौ एसे दुखु नांखांदों नोंथांमोननि बेफोरबायदि TCLC चेयारमेननो माबा माबिनो बेफोरबायदि बैफोर जाथायखौ बुरखाङोब्ला जोंफोरनावबो नाङो मोनथिबाय जोंफोरनावबो नाङो एज ए बर' फिसा हिसाबै मोनथिबाय जोंनावबो नाङो खारन जोंनि बर' सुबुङाबो जेब्ला जाथाय जादों बे जाथाय जादों ना अब्लानि समाव जों बर' सुबुङा न'खर सावजादों बेसेबां दुखु नांथावना बेफोरखौ मानो रायखाङो दिनै सोरबा नोंथाङा सोरनिबा जानानै बुंदों बा माबानि जादों होननानै नोंथांमोना पलिटिसियान TCLC चेयारमेननिफ्रा नोंथांमोना पलिटिसियान बिराद ब्रेनि बिराद गियानि गुनि पलिटिसियान जोंनि बर'नि जेसेबां TCLC चेयारमेन VCDC चेयारमेन माबाफोर बेफोर बिथांमोना जों बर'निनो साफा दैदेनगिरि
बेफोरखौ बुङोब्ला मा जागोन नोंथांमोनाबो एसे सिन्था खालाम नोंसोरनि सिगाङावनो दिनै NIA केस नांनानै दङ बेफोर मा अबस्था जागोन दिनै बुंनो थाङोबा रन्जन दैमारि सार बिथाङा मा बुङो जाहैगोन मा अबस्था जाहैगोन सिदायै बुंनो थाङोब्ला बेफोर खोथाखौ रायखांबाय थानानै जेबो लाब गैया एज ए जाथि हिसाबैनो खहा दं बावहाय दिनै नोंसोर दिनै 2012नि जाथायखौ बुंबानो जे गुबुन हारिया गुबुन मुस्लिम सम्प्रदाया बा UPPL भट होगोन बे नङा गुबुन ट्राइबा एज ए बर' हिसाबैनो लायो सोरबा UPPL नो सोरबा BPF नो बेफोरबायदि लाया बिसोरो मालाबाबो बिसोर बेफोरबायदि लाया BPF आव जेसेबां गुबुन ट्राइबनि मानसिफोर हाबनानै दं बेफोरो अनलि गावबा गावनि बेनिफिटनि UPPL आव जेसेबां ट्राइबनि हाबनानै दङ जेसेबां ट्राइबफोर जनगोष्ठीफोर हाबनानै दङ बेफोर गावनि बेनिफिटखौ नायो नोंथांमोना मा सिन्था खालामदों बे नोंथांमोननि बाथ्रा खिन्थु आंनि लुबैनाया बेनो नोंथांमोना पलिटिशियान TCLC VCDC चेयारमेननो मेम्बारनो माबा हेन टेन आग्रुं बाग्रुं दङ बेफोरबायदि गासिबो पलिटिशियान नोंथांमोना साननो हानाय गोहो दङ बोलो दं बैफोरखौ 2012निनो रायखाङोब्ला बै BSA एकर्ड जानायनि सिगांनिफ्रायनो रायखां बुंखांबाय था अब्लानो नोंथांमोननि समस्थिया डेभेलप जागोन आरो जौगागोन नोंथांमोननो गासैबो बर' रायजो राजा मा UPPL मा BPFनिल' गासैबो जनगोष्ठीयानो नोंसोरखौ भट होनानै देरहाहोगोन आं नुहुरदों आंनि सिन्था खालामनायाव UPPLआ जे बेसेबां लास्टिं होगोन खय बोसोर लास्टिं होगोन खय बोसोर थागोन BTC आव आं बेखौसो सानदों एजे जों गामि ओनसोल बिथोराव हाबो गामि सिङावहाय UPPLनि गामियावबो हाबो जों रायलायहैयो अब्लाना बिथांमोननि खुगानिफ्रायनो गयो जोंबो UPPLनि मानसि जोंबो UPPLनि सोद्रोमा आंबो UPPLनिनो मेम्बार थेवबो आं हामजायाखै मोजां मोनाखै बेफोरबायदि बुङो गोरों मानसिफ्रानो बिसोरजों आं रायलायो UPPLनि सोद्रोमाफोरजों नाथाय बिसोरनो दिनै UPPLनिखौ बखिनो हमदों दिनै 2012नि बाथ्राखौ आं दिनै फेसबुकआवसो नायदों बड'लेण्ड बुब्लियावहाय थ' दिनै आं बेखिनि बाथ्राखौल' बुंगोन नोंथांमोना जायफ्रा पलिटिशियान UPPLनि सोद्रोमाफोर नोंथांमोना 2012नि खोथाखौ रायखांनानै लाब गैया बेखौ रायखाङोबा एज ए जाथिखौनो नोंथांमोना अलखदाव खोख्लैफिनगोन होननानै आं सानो बेखौ जाय हक आं मोनसे बाथ्राखौ बुंफिननो लुबैदों बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाब बिथांमोना जेब्ला रायमनानि मोनसे आथिं दानजानाय बा आथिङाव दानजानाय बिनि निउसखौ बिथांमोननोबो हरदोंमोन खोनानो मोन्दों बिथांमोना दामाखै थ' दामबाय बायदोंबा आं बेखौ बुंनो रोंला खिन्थु दामिक्स नायदों आं दामनायखौ नुनो मोनाखै गुबुन निउस पर्टेलफ्रा दामजोबदों थ' बेफोरबायदि निउसखौ एसे गिदिर इस्यु खालामनांगौ दामनांगौ पर्टेलफ्राबो दिनैहाय बड'लेण्ड बुब्लि बड'लेण्ड रादाब बिथांमोनखौ जोङो नुनो मोनो वान साइडेडखौ बोनायखौ नुदों आंबो वान साइडेड बायदि जालाङो आंनियाबो जायो वान साइडेड बिदि खिन्थु बड'लेण्ड बुब्लि आरो रादाब बिथांमोना मेनलि वान साइडेड जानानै दङ थ' लोगोफोर बड'लेण्ड बुब्लि आरो रादाब बिथांमोना जुदि आंनि चेनेलखौ नायसनदोंबा आंनि भिडिअखौ जुदि नुदोंब्ला नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै गाज्रि मोनदोंबा खमाबा निमाहा बिखानाय थाबाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि